आमायनि मुलि दान अमा मेजेम लाथा खानाय बायदि खाजोबो आमाय दिनै जनदिस बख'नो मोनबावलायबाय नै जनदिस माने आमाय अजाफ्रा नै बिथांमोनानो बख'ग्राया मुलि बानायग्राया आराम थाबावो हनै खावोसो होनदों ना मानो मुलिखौ बैलाय माथो मुलि बै दैया रन्दै बायदिया आसुगुरानो गोमो जाजोबो खोन्थाना लाला मुलियानो खाथिनाया माथो सिने बेसो मोनजोबावाखै खोन्थाबावाखै आं नि रोंनाया एसिनाव थांबाय रा नों खोन्थाला अमा मेजेम बायदि लाथा खाजोबगोन दा बिदिसो थाङासै नालाय अला मावना जाफैसै खोन्थाना गालांनायसै बिनियाबो मानसिखौ नंखालाय नालाय बेफ्रा बेखौ मावना जाखाबोसै आयं दंदा जनदिस माने आमाय उन्दुनो ओंखारो थिखानो बे थाब्ला लोमजालाबो मुलि होब्लाबो मुलिफ्रा खाथिया बेखौहाय फोजोबग्रोनो गोनां जायो सोरबाफोर उन्दुनो ओंखारो आमाय मोनना दंब्ला जनदिस जाना दंब्ला लेंहरब्ला जाबाय नै बिसिनि भिडिअ होबाय थाखायो आं सम सम ओरैनो दै गोथां माबाल' फैनायसो खनसेल'सो सुयोनायो गामब्लानि गारहैजेनबाय जाहैबाय आरो गोदान होबावबाय नै लाथा लाथाबा जाजोबलायखायो आसुरा खाना जाबाय गोदान होबावबाय गोदान बेजों गामब्लाथाम जाबाय आरो नै दाखा खाजोबबावबाय बारा जाबायमोन मा गुफाखासो गोमोला रोमोजोबबाय बैयो दाखालि साफा जाया बै मोजां मावला खालिनिया आद्रा दोनजोबबाय थावदों नाव नै गयोमाखै नै थारुनबा जाबाय नै दानिया थारुनबा ओंख्रि जाजालायलाय थारुन ओंख्रिया दाथ' बायखानायखौ फावफिनदो दोनदों बेबायदि दाखा जाजोबो नै आमाय बेबायदि देग्लिनानै माबा फार्स्टआवनो लाजासिनबावोमोन बेनिफ्राय दाखासिनबावोमोन माजों बेबायदि थैयाव थानानै मानसिनि देहा मोजां जायो सिनायखायोलै बे हान्थुनि राखि बिफानि खोलानि न'आलायरा माब्रै बै कालिन्द्रा थाबाय न'आ निसाय नै मानो ओंखारबावखो मावसिया गामब्लाथाम जाजेनबाय थारुन बिबार ओंख्रि बागार होनाय बायदि जाबाय दानिया जाजालै थारुन ओंख्रिया